ओइ बाजै मा माबालै मार गोजांनाय मोनदोंलै। गोजांदों आं मा खालायनांगौ? हे माबालै माबा बाजै गोजां बोथोराव जयै साहा आरो पकरि जानायनि मजायानो गुबुनलै। बाजै थांनाय गुदुं पकरि आरो साहा बानायहै। पकरियाव बानलु आरो सामब्राम गोजाखौ बुरजा हो दे। आंनाव साहा आरो पकरि बिदों बाजैया नोङो आंनि संनाय जायैनो देरबाय आंखौसो बुंबावो। नोंनि गावनि हिन्जावखौ बुंनो हाया सानफ्रोमबो ओरैनो जिराय थायो माथो। महारानिया मा खालामबाय थायो गावनि न' सिङाव? जोंहालाय माथो न' सिङावनो हाबना थानो समखौनो मोना। आंखौसो नुयो जेरावबो। थां हिन्जावखौ बुंनाया मानो? ओइ बाजै नोंनो बुंनाया मानो? थांलाय बुंनो थां। नाया मानो? महारानिनि आखायाव मबाइल नोंहाय मा जादों? महारानिनि लेबेलखौ नाया मानो? मा सानोथाय गावखौनो? न'खराव मा खामानि मावनांगौ मा मावनाङा जेबो मोनथिया। मा खालायबाय थायो नोंलाय मबाइलावलाय सानसेनो? नों बायदि आंखौ ओल्ड मडेल पुराना मडेल सानदों नामा? आं फेसबुक वाट्सएपआव चैटिं खालायो, लोगोफोरजों मेसेज खालायलायो, मोजां गाज्रि खबर लालायो। फेसबुकआव कमेन्ट फैनायफोरखौ आंहा रिप्लाय हरनाङा नामा? नायै गासैनोबो थेंक इउ रिप्लाय हरनांगौ ना? नोंनि बायदि बै बोराय मडेलनि बाटन थानाय मबाइलखौ सानदों नामा नोङो? थुबानो टट बुंलायनाय। आधोलै नोंनि मबाइलनि बाथ्रा मबाइलनि गियान फोरोंनो फैनाङा आंखौ। नों बायदि मबाइल थुबाय थाबा मोनजाया। नों बायदि मानसियालाय बिब्दिनो बुंगोन आरो। गवार साला एन्ड्रइड मबाइलखौथ' बाहायनोनो रोङा। फन फैबाथाय रिसिभ खालायनो रोङि मानसियानोसो। नों बायदि मानसियालाय फेसबुक वाट्सएपनि बाथ्रा मा बुजिनो? नाया मानो महारानिनि लेबेल। जयै खामानि दामानि मावा मोनजादोंथ'। सालि ओरैबायसो देखायो जेनेबा अफिसारनिसो हिनजाव आरो। जाम्बियानोसो जाम्बि दा बुंखालै आंबो बिउ पाससोखा। मानसिया फेसबुक वाट्सएप नायबाल' गोरों जायो नामा? नोंसो जाम्बि गोरों जानानैबो जेबो गियान गैया। नै दाबो बिखुनजो जानो दा नाजा। बिजावजालि बायदि जाना था। न'आवबा बेसे गोनांमोन ओजाबा मबाइलानो गैयामोन। बेयाव फैनानै मबाइलनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय ना बेदर आपेल आंगुर खामानि मावनायावबो ओंखाम ओंख्रि संनायावबो बिजावजालिनिफ्राय जयै मोनजादोंथ'। बेखायनो दुगानायानो बारा जाबाय नोंना। लाजिनोबो रोङा खोमा लासिंसिंनो। हाबा जानाय हिन्जाव जानानैबो खामानि दामानि मावालासिनो मबाइलखौनो नायबाय थायो। बारा बुंनाङालै आब', एसेबां खामानि मावनाय बायदि मोनदोंबालाय बेलेग जानानै थांबानो जाबाय। नुदों दाखालि बावैसो फैनाय मानसियानो जोंखौ बेलेग जानो थिनदों। आयु लाजियाबो खोमा। मायबा बुंबाथाय लाजियो, मबाइलखौ हले दांनो लाजिया। लाब गैया। नायनोनो बायो आं बे सासे मानसिखौ मानो नुजाफैबा आंनि रुमफ्राव। नोंनि अलसिया मोखांखौ नायनो गोसो गैखायाबो दे आंहा। नोंना हौवाया पकरि साहा लोंगौमोननो, बेखौसो बानायथों होननानै बुंफैदोंमोन आं। आंनि हौवाया बिदोंना नों जानो लुबैदों? आखाइ आथिं दंखायो आंहा मोजाङैनो। नों बायसा मालायनि सायाव जाग्रा नङा आङो। साल्लानि बिखुनजो गैया होननानै रंजादोंमोन, बै बिजावजालियालाय बिखुनजोनिख्रुइ बांसिनसो। गावबा गावाथ' मबाइलबो दांनो रोंखाया, मालायखौबो मेगन सासोयो। हाबा जानानै साला लाइफआनो धंस'सो जाबाय आंहा। सिख्लायै थानायावनो मोजां मोननाय बिन्दास गोसो बायसा उन्दु मबाइल दांलाय जालाय जाबाय था।